खुलुमबाय बडलेण्ड इंखं टेलिभिजनाव फुंनि रादाब लानानै फैदों आं त्रिशरण बसुमतारी। दिनै कक्राझाराव गवर्नर फैगोननि रादाबखौ लानानै उसुखुथु। थांनाय 28 एप्रिल खालारनिफ्राय बडलेण्ड खुंथायखौ गावनि आखायाव लानानै थांनायनि उनाव दिनै बडलेण्डनि राजथावनि कक्राझाराव गवर्नर फैगोन। आसामनि गवर्नर प्रफेसर जगदीश मुखिया बडलेण्डनि राजथावनि कक्राझाराव आगान होफैनायनि सुलुंखौ लानानै बडलेण्डनि राजखान्थिनि थिलियाव गोबांथार बानबुंथि सोलायनाय जानानै दंमोन थांनाय हर गेजेरहालागै। बिटिसि खुंथायखौ 17 बोसोर सामलायनाय उनाव थांनाय 27 एप्रिल खालि खुंथाय बिबान थुंगेनाय बिपिएफ सोरखारनि करापसननि सायाव एक्शन लानांगौनि बानबुंथि होनायफोरा जाफुदोंमोन। बेराफारसे बडलेण्ड खुंथायथिलि कक्राझाराव गवर्नर आगान होफैनाय रादाबखौ फोथायनो हायैनि बानबुंथिनाय जादोंमोन दि करोना भाइरासनि थाखाय थामथि लकडाउन फोसावनायावबो जिहेतु 65 बोसोर बैसोनि बांसिन बोराय मानसिया न'निफ्रायनो ओंखारनो मोना हिसाबै 65 बोसोरनि बांसिन बैसोनि माननि गेबें एबा हिज एक्सेलेन्सि गवर्नर प्रफेसर जगदीश मुखिया कक्राझार दावबायनाया बोरै जाथावगौ। बेराफारसे बडलेण्ड खुंथायनि एडिशनेल प्रिन्सिपाल सेक्रेटारि मुस्रिमा जे.डी. ब्रह्मआ बडलेण्ड खुंथायनि नेहाथारि मावफारिया आरो बिफानारि गाहाय मोननो हरनाय लाइजामनि कपिया ससियेल मिडियानि गेजेराव फोस्रावजादोंमोन दि गवर्नर प्रफेसर जगदीश मुखिया थांनाय समनि बिटिसि खुंथायनि प्रजेक्टफोरनि सुलुं लानाय जागोन आरो बेखौ पावार पइन्ट प्रजेक्टनि गेजेरजों दिन्थिनायनि राहा लानांगौ। बेफोर बिथिंखौ लानानै उसुखुथु जानानै दंमोन बडलेण्ड हालामा। बेबायदि उसुखुथु बुब्लियावनो सुलुं लानानै मिथिनो मोननाय जादों दि माननि गेबें गवर्नर प्रफेसर मुखिया दिनै बडलेण्ड खुंथायनि थिलि कक्राझाराव फैनाय नङा। बिटिसिनि फोरमाय आरो सुबुं फोनांजाब बिफानारिया बडलेण्ड इंखं टेलिभिजन आरो सानसेयारि बडलेण्ड इंखं खौरां लाइनो मिथिहोनाय बादियै गवर्नरा कक्राझार दावबाय फैनायनि रादाबा मोनसे आरावसो। बेराफारसे बडलेण्ड हालामनि खुंथायनि बिबानखौ गवर्नरा गावनि आखायाव लांनायनि हेंथायै होनाय मोनसे पिआइएल केसखौ लानानै रायजो राजाया उसुखुथु जानानै दङ। मुंख'नो गोनांदि आथिखालाव बडलेण्ड हालामनि खुंथायखौ बडलेण्डनि गोबांथार रायजो राजाफोरा सुखुनाय मोनाखै आरो खायसेया बरायदों। बेबायदि खावनै बानबुंथियाव गोग्लैफुनाय थासारिनि गेजेरावनो गाबोन बिजिरनायनि खालारथि खालामनो फोसावदों गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया। मुंख'नो गोनांदि बावैसो सेफायजानाय बडलेण्ड एसेम्ब्लिनि लेङाइ बुंथिगिरि नेरसोन बर' आरो एमसिएलए जगदीश सरकारमोना जुथाइ बडलेण्डनि खुंथायखौ गवर्नरा गावनि आवथायाव लांनायनि हेंथायै मोनसे पिआइएल केस होनाय जादों। गाबोन मंगलबार खालि बे पिआइएल केसखौनो बिथा लानानै गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया नायबिजिरनायनि थामथिम खालामदों होननानै सुलुङाव मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बिपिएफनि अनगायैबो बडलेण्डनि बिसायख'थियाव बाहागो लानाय इउपिपिएलखौ लाजेननानै गासै राजखान्थि दोलोफोरानो गवर्नर खुंथायखौ बरायदों। गोजोन्थों। उननि खौरांनि थाखाय नायनो दाबाव बडलेण्ड इंखं टेलिभिजन।